तो बीपीएफ सरकारा जाय बिथांनो आईआईटी जेडब्लिउ पास जानाय स्टुडेन्टफोरनो दिनै मोनसे अनसुंथाइ हैदों नङा होमबा 5,000 5 लाख 3 लाख बेबायदि हैदों नङा होमबा तो दिनै नाय प्रमोद सरकार मानाव गेदेर प्रमोद सरकार इउपिपिएल सरकारा बीपीएफ सरकारा माने मोनसे आसनि होबाय थानाय नुदों न'खर न'खर थांनानै बेनोब्रा बीपीएफनि आखल आसार खान्थिया बेनो आं माखौथो होनदों बीपीएफनाव मोनसे एजेन्डा गैया बा मोनसे कुनु मिशन आरो भिजन गैयि एजेन्डा गैयि बीपीएफ पार्टीनि फैसा राननाया बेनो आङो जाय व्यक्तिया मोनदों बेखौ आं बाजायाखै बा मोननोसो नांगौ मोनदों जोबोद गोजोनदों नाथाय कुनु एजेन्डा गैया होननाया बेनो आगुनि सरकार प्रमोद बर' सरकारनि समाव इउपिपिएलनि दिनाव माबायदि फैसा मोनदोंमोन बा माबायदि फैसा होनाय जादोंमोन आसनिनि थ्रुयै खोनासं नोंथांमोना जेरै गियाननि सोरां बिथांखि गियान सोरांनि बिथांखि नोंथांमोना खोनादोंमोन खोमा आरो मोनफ्रोमबो समष्टिनिफ्राय खैजन खरै होनाय जादों बेखौबो नोंथांमोना दिनै मिथिनाया गोनां दा रायजो राजाफोरनि थाखाय बेबायदि मोनसे मा होनो आसनिनि गेजेरजों होनायखौ रावबो नुवा नालाय दा बिथांमोना मा जागोन बेफोरखौ नुवा नालाय बेफोरखौनो माने रायजोनि इस्युआनो नङा रायजो राजानि जेबो मेटारानो नङा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बेफोरो खुनु मोनसे मेटारानो नङा दा थांदों हैदों सोर साबैसेया मोनदों तो दिनै गियान सोरां बिथांखिनि थ्रुयै मानाव गेदेर प्रमोद बर' सारनि जितु इउपिपिएलनि सरकारनि दिनाव सोर साबैसेया खैजन स्टुडेन्टआ मोनदों खै हाजार स्टुडेन्टआ मोनदों मोनफ्रोमबो समष्टिनिफ्राय बोसोराव खै हाजार स्टुडेन्टनो बेबायदि मोनसे रां अनसुंथाइ होनाय जादों नोंथांमोना मालाबा रिसार्च खालामना नायदोंना दानि बीपीएफ सरकारनि जितु साफा सानै थांनानै हैनाय जितु बिथांमोना मालाबा 3 लाख 5 लाख मोनसे बिराद अनसुंथाइ होनाय देखायदों होथों बिराद मोजां जादों होनांगौ बिदिनो नाथाय कुनु एजेन्डा गैया जायफ्रा पास जाबाय सोरबाया ससियेल मिडियायाव सोरबा फेसबुक इउटिउबार फेसबुक सालायग्राफ्रा एसे बुंनानै होबाय बेखौ मिन्थिदोंबा बेखौ होसोलांनानै हैबाय तो जितु प्रमोद सरकार इउपिपिएलनि समाव जितु गियाननि सोरांनि बिथांखिनि थ्रुयै जिबायदि स्टुडेन्टफोरनो रां होनाय जादोंमोन बेफोरथ' खुनु रायजो राजानाव हिसाब गैया रायजो राजायाथ' बेखौ दिनै नुवाखै दिनै नाय नोंसोरो मा होनो जितु हायार सेकेन्डारि मोनसे समष्टियाव 200 जन स्टुडेन्टफोरनो जाय बिथांमोन कलेज फरायनाय बा गोजौ स्टुडेन्ट फरायनाय बिथांमोननो पार समष्टियाव 200 जन स्टुडेन्टनो बोसोराव होनाय जादों तो होमबा 200 into 40 नायदो 200 into 40 जों नोंथांमोना इन्टु खालामदो 40टा समष्टियाव मोनसे समष्टियाव 200 जन खरै स्टुडेन्टफोरनो होनाय जादों होनबा 200 आरो 40 जों नोंथांमोना इन्टु खालामदो रायजो राजा फरायसुलि फरायसुला जोहोलाव सेंग्रा नोंथांमोन दिनै मानाव गेदेर बीपीएफ सरकार हाग्रामा महिलारि सारा सोर साबैसेनो बेसेबां हैदों नोंथांमोना 20 जन 30 जन 100 जननो हो तो 100 जन इन्टु 5 लाख हिसाब खालाम बेसेबां ओंखारदों तो पार इयाराव बा पार मानाव होनाय जादों होनबा 40 जों 200 जों इन्टु खालामनानै खैथा मोनखो नोंथांमोना नायदो 8,000 मोनबाय 800 मोनबाय 800 स्टुडेन्टफोरा दिनै गावसिनि फरायनायनि थाखाय गावसिनि गोबां मोनसे सुबिदानि थाखाय बे स्टुडेन्टफोरा बेखौ माने सुबिदा मोननो हाबाय मानाव गेदेर प्रमोद बर' सार इउपिपिएल सरकारा जिबायदि मोनसे मा होनो बे गियाननि सोरां बिथांखि आसनिखौ बानायनानै होनाय जादोंमोन तो दिनैहाय रायजो राजाफोरनि थाखाय बेफोर जेबो इस्युआनो नङा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बेफोरखौ नुवा खारन बेखौ मोनसे माने आसनिनि थ्रुयै होनाय जाबाय नालाय बेफोरखौनो नामानो गैया दा दिनै थांदों सोरबा सानै साथामसो लिडारफोरा हैदों मिडियायाव देखायदों बेखौनो खोब बीपीएफ सरकारा मोजां मावदों फरायसाफोरनि थाखाय न' जानो हाया गोरोन्थि बुजिदों नोंथांमोना सुपार 50आव बोसोराव खै लाख थाखा थांदों नोंसोर मालाबा हिसाब खालामदों नामा बिथांमोननि जितु स्टुडेन्ट जितु बिसोरनि एडमिसन जाहोनाय लोंहोनाय बिथांमोननि जितु मा होनो
सुपार 50 नि जितु स्टुडेन्टफोर हा बिथांमोननि इन्जिनियार नार्सिं बिथांमोननि इउपिसि हा बिथांमोननि जितु स्टुडेन्ट फोरोंनायाव बेसेबां लाख थाखा थांदों बोसोराव बेखौ नोंथांमोना हिसाब लादों बिथांमोननो थांदों 5 लाख हैदों जोब्बाय बेयावनो जोब्बाय बिपिएफ ना बिपिएफ नि आखला बेनो रायजो राजाफोर बेनो बिथांमोना दिनै फरायनानै पास जाखांनायनि उनावसो बिथांमोना दिनै बेखिनि रांखौ हैदों नाथाय बिनि सिगां बिथांमोना जे होनानै जे बिथांमोनखौ फोरोंनांगौ बिनि बेबो एजेन्डा गैयामोन बिपिएफआ तो दिनै सुपार 50 आव लाखे थाखा थांनाय स्टुडेन्टफोरनि थाखाय नोंथांमोना बेखौबा हिसाब लानो रोङासै खारन बेखौ नुवासैबा बिनि हिसाबखौ दिनै मिडिया ससियेल मिडियायाव होआसैब्ला दा दिनै थांदों सोरबा व्यक्तिनो 5 लाख हैदों 3 लाख हैदों जाय व्यक्तिफोरना मोनबाय आं बेखौ आं गाज्रि मोनाखै दे बिसोरनि थाखाय आङो बाजारनानै बुङाखै बिथांमोना जथेस्थ मोनथों आरो मोनबावनांगौसो नाथाय बिपिएफनि जितु आखल बिसोरनि नेचार बिसोरनि मिशन आरो भिजन एजेन्डा गैयि बेखौ लानानैसो आं दिनै सोंखारिदों रायजोफोर जोंनि इयुन स्टुडेन्टफोर फरायसुलिफोर जोहोलाव सेंग्राफोर खोब रिसार्च खालाम बबेयो थिग माया हयथ बास्तब मार बिपिएफ सरकारा मा मावमारदों इउपिपिएल सरकारा मा मावलांगालांमारदोंमोन बेखौबो जोङो दिनैनि थारिखआव जोङो सायख'नो रोंनाय जानांसिगोन जाय सुपार 50 पृथिबिनि होनना बुंनांगोन जोंनि आसामाव गुबुन जाथियानो गिदिरदोंमोन बोसोराव खैजन स्टुडेन्टफ्रा पास जानानै फैदोंमोन नोंथांमोना मिथिगौ हा दिनै बे सुपार 50 खौनो दिनै बन्द खालामबाय मानव गेदेर माने प्रमद बर' बा बिपिएफ सरकारा बे सुपार 50 सोरबा इउपिपिएल सोरबा प्रमद बर' फिसालानि थाखायमोन नामा सोरबा दिफेन बर' फिसालानि सानि थाखायमोन नामा सोरबा एस सकिंनि फिसाजो फिसालानि थाखायमोन नामा बा इउपिपिएलनि थाखायल'मोन नामा हा गासैबो समस्त बर' रायजो राजा दुखिया गरिबफोरनि थाखायसो दिनै सुपार 50 प्लासखौ खुलिदोंमोन जाय जानो गैयै दुखिया बुरियाफ्रा जाहाथे बेयाव मोजां फरायनानै हा गोबां स्टुडेन्टफ्रा गोबां थांखि दङ जायखौ दिनै थाखा रां फैसाजों मोनासवामोन तो बै व्यक्तिफ्रा दिनै सुपार 50 खौ दिनै फरायनो मोननानै गोबां जौगासार जादोंमोन बोसोराव खैजन स्टुडेन्टआ पास जाना फैदोंमोन तो दिनै गुबुन हारिया गिदोंमोन नाथाय बेखौ दिनै सेस खालामनानै होबाय बिपिएफ सरकार खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना दहायनि बे जोंहा मानगोनां एजकिं सारखौनो बुंनोसै नङा होनबा बिथांमोना माने जोंनिसे गेदेर सिनियर नङा होनबा ओमफ्राय बिथांनि सायाव जेबो गाज्रि माने बाथ्रा बा गाज्रि इन्टेनसन लानानै बुंनो फैयाखै जास्ट नोंथांमोननो दहायनि बे नोंथांमोना माने भिडिअ टाइप बा कल नङा होनबा रेकर्ड टाइपखौ नोंथांमोना खोनाखाबाय ओमफ्राय दा माने मानगोनां जोंहा एजकिं सार बिथाङा माने बिपिएफनि गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय नङा होनबा दा बेयाव नोंथांमोना अबे बाथ्राया सैथो मा रोखोमनि नङा होनबा बेवहाय गोबां रोखोमनि बाजेटनि बाथ्रा बुंदों बिथाङा दा जों बाजेटनि सायाव थाङा माने बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा नङा होनबा मोननै पार्टिनि सायाव आं जेबो बाथ्रा बुंनो साना नोंथांमोना बे जास्ट दानि बे फरायनाय गथ'फोरनि लानानै माने गोबां फैसा राननायनि सायाव बा गोबां रोखोमनि बाजेट फैनाय नङा होनबा बिटिसिनि दानि गोदान बाजेट फैनाय बेफोरखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों नङा होनबा दा बेफोरनि सायाव नोंथांमोना एजकिं सार बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना माबायदि सानदों बा सैथो नङा नङा होनबा बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोथाबानो जाबाय माने बिथांनि बुंनाय रावफोरखौ नोंथांमोना साबजानाय मोनदोंना मोनाखै नङा होनबा कमेन्ट सेक्सनाव खोथाबानो जाबाय आरो लोगोसे आङो बिथांनि बागै आं जेबो माने बुंनो सानो आरो